गिबियावनो खुलुमबाय आं मुस्रि बिजुवेल नेलसन दैमारि बरिगाव गोजौ फरायसालिनि आं लेङाइ फोरोंगिरि लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनिबो आं गाहाय नेहाथारि थांनाय 27 जानुवारियाव जोंनि भारत सरकार आसाम सरकार एबसु लोगोसे एनडिबिनि जा मोनब्रै गुड फेक्सन जि गोदान दिल्लीयाव सुक्ति जालांबाय बेखौ आङो आंनि गोसो गोरबोजों बरायदों लोगोसे आङो बुंनो सानो बेयो जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे साबसिन एकर्ड साबसिन गोरोबथा आरो बिनि थाखाय आङो भारत सरकार लोगोसे आसाम सरकार आरो जायफोर सागानगिरिफोर बिथांमोनखौबो आङो साफ्रोमखौबो संगठन मोनफ्रोमखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावदों दा जितु जोंनि बिटिआर सुक्ति बेयाव ओरैबायदि मुवाफोर जों मोननो हादों जि मुवाफोरखौ जोङो जानो हागौ 100 बोसोर जों सोमावसारबावनायमोनब्लाबो आन्दलन खालामनायमोनब्लाबो जों मोननो हानाय नङामोन नाथाय जों बेखौ मोननो हाबाय जे आं बे सुक्तिखौ जि MOS बेखौ जोबोद मोजाङै स्टाडि खालामदों आरो आं मोननो हादों जे बेयाव जेसेबां दङ बे जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि उन जोलैनि थाखाय जोबोद मोजां सुक्ति आरो आं बेखौ बुंनो नागिरदों जे जोंनि भारतनि गुबुन गुबुन रायजोफोर हमना ला मेघालय मिजोराम अरुणाचल नागालेण्ड बिथांमोननि बायदियाव जाफोर इउनिभारसिटिफोर दङ नाथाय जोंनिया रायजो आलादा हादोर आलादा रायजो दायो जायाखैब्लाबो जि इउनिभारसिटिफोरखौ होबाय माने जोबोद मोजां जोङो जोंनि माबायाव मा होनो बाक्सायाव जों मोननो हादों उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि भैरबकुन्द'आव जोङो मोननो हादों ट्राइबेल इउनिभारसिटि आरो बिनिफ्राय माबायाव रौतायाव जों मोननो हादों अर्गेनिक इउनिभारसिटि उदालगुरियाव जोङो मोननो हादों स्पर्ट्स इउनिभारसिटि बेबायदि गोबां इउनिभारसिटि थानाय माने जोंनि भारताव फ्राय रायजोआव गैया खिन्थु सोमोनांथावै जोबोद गोजोनथावै जोङो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि एरियायाव बे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव जोङो मोननो हादों बे जोबोद मोजां बेनिफ्राय जोंनि बर' हारिनि जा थामोनथा रैखाथिनि आन्दलनमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बेयो जाफुंलांगोन जोंनि हारिमु राव थुनलाइ राजखान्थि समाजखान्थि जेसेबां जोंहा जेंना दंमोन जौगानो गोनां दं बे गासैखौबो आं सानो आं सासे फोरोंगिरि हिसाबै बा माहारियारि संगठनाव खामानि मावनाय हिसाबै आं सानो बे सुक्तिनि गेजेरजों बर' हारिनि जि सिमांफोर बे सिमांफोरा जोंहा जाफुंगोन दा आं खोनानो मोनदों जे साफा सानैया बेखौ बे सुक्तिखौ बुंदों जेबो गैया होननानै नाथाय बेयो नङा जायहा मोजाङै फरायदों नायदों बे सुक्तिखौ बेयो मिथिदों बे सुक्तियाव गोबां दं आरो जोंनि गेजेराव ओरैबायदि मानसि थायो जे जायफोरा ब्रा ब्राहै बुंनो सानो बे सुक्तियाव जेबो गैया होननानै बिथांमोना बुंखागोन बे नोंथांमोना रायजो राजा मिथिजानो हागौ जे सल' मोनसे दङ बै सैमा सिखो आरो बिनिफ्राय बोरमा फिसानि सैमा सिखोआ बोरमा फिसाखौ जानो लुगैनानै बे बायदिसिना खायदा खालामदों जे सैमा सिखोआ खर'थिं दै लोंबाय थादोंमोन बोरमा फिसाया उनथिं दै लोंदों सैमा सिखोआ बुंबाय बोरमा फिसाखौ नों आं लोंनो गोनां दैखौ मानो खालाय खालामदों बोरमा फिसा बुंबाय नोंसो खर'थिं लोंदों आंथ' आफाङावसो लोंदों दैया बोरै खालाय जाखो सैमा सिखोआ बुंलायबाय जे बे थांबाय बाथ्राया नाथाय 6 दान सिगाङाव 6 मास सिगाङाव नों आंखौ मानो रायनाय बोरमा फिसा बुंबाय जे 6 मास सिगाङावथ' जोनोमानो जायाखैमोन सैमा सिखोआ बुंलायबाय नों रायाखैबाबो नोंनि नोंफा रायदोंमोन बिनिखाय एखे दाया नोंफा रायनाय नों रायनाय एखे बिनिखाय आं नोंखौ जागोन दा मानसिफ्रा बेबायदि थारमाने जायहा गाज्रि होननानै बुंनो सानो बिथांमोना ब्रा ब्राहैनो बुङो नाथाय जायफ्रा पजिटिभ माइन्डजों बेखौ स्टाडि खालामदों सानदों बिथांमोना साफ्रोमबो बुंगोन बेयो मोजां मोनसे सुक्ति बेबायदि आरो बिनिफ्राय जोङो नैबे सुक्तिनि गेजेरजों गोबां मुवाफोरखौ जों मोननो हादों आरो मोनसे जिनिसखौ आं मोजां मोनदों जे जितु रेलवे कच बानायनाय फेक्ट्रि बेयो जोंनि भारतआव बे बिशाखापट्टनमाव दङ बे जोंनि बिटिआरआव फैगोन बेयाव हाजार हाजार मानसिफोरा एमप्लयमेन्ट मोनगोन बे बोरै गाज्रि जानो हागौ
लोगोसे जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय जायफोर बर' जोंनि आंगो फिसाफोर बिथांमोननि थाखाय मोनसे खाबुबो सरकारा होदेरबाय जाबाय वेलफेयार काउन्सिल जायफ्रा बड'लेण्डनि बाहेरायाव दङ बिथांमोननि थाखाय बेबो मोनसे जे बिथांमोननि जि हा हुनि रैखाथि हारिमु थुनलाइनि रैखाथि जौगानाय बेफोर गासै खामानिया बिनि गेजेरजों जागोन बे बोरैहाय गाज्रि जाखो आंनि मोनसे सोंलु बेथ' गाज्रि जानो हाया बेनिखायनो आं बेखौ बुंनो सानो आं बेक्तिगत हिसाबै जे बियो मोनसे जारिमिनारि गोरोबथा जों बयबो बर' हारिया जेसेबां बर'नि थै दं गासैबो बे सुक्तिखौ गनायनांगौ बरायनांगौ आरो जों गासैबो बे सुक्तिनि दफाफोरा मोनफा मोनफा जाहाथे जाफुङो मावफुंजायो बिनि थाखाय जोङो मदद होलायनांगौ आं बेखौ खावलायो बे सुक्तिखौ मोनसे गोजोन सुक्ति होननानै बुंनो सानो मानो होनब्ला जितु एनडिएफबि बिथांमोन बा बिनि सिङाव बिएलटि दा नैबे एनडिएफबिनि बाथ्राखौ आं बुंनोसै जे बिथांमोना 34 इयार्स आर्म स्ट्रागल खालामदों बिथांमोननि बे स्ट्रागलनि समाव गोबां रायजो राजाफोराबो बर' फिसाफोरा हाराहास्ति जानो गोनां जादों बिथांमोना न' गारि गारि हाग्रा बंग्रा बहा बहा थानो गोनां जादों माब्लाबा लगन माब्लाबा खाथिं नांनो गोनां जानाय गोबां हाराहास्ति गावनि बिमा बिफा खायफा खायफा गावनि बिसि गथ' गथाय बिदा फंबायफोरनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों बेसेबां असान्ति बेसेबां गिलु बालुमोन बे गासैखौबो फोजोबनानै आं थोंजोङै बुंनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बारग' आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथांनि नाजानायाव बेखिनि सुक्तिया जादों आरो बिथांमोना हाग्रा बंग्रानिफ्राय फैनानै रायजो राजाजों मिलायनानै सरकारजों मिलायनानै मोनसे गोरोबनायाव फैनानै गोजोन थासारिखौ लाबोनो हादों बिनि थाखायनो आङो बेखौ गोजोन सुक्ति होननानै बुंनो नागिरदों आरो बे सुक्तिनि गेजेरजों जायफ्रा न' गारनानै थानो गोनां जादोंमोन बिथांमोना लोगोसेहाय न'आव थाफैनो मोन्दों बिमा बिफा गथ' गथाय बेसेबां मोजां थासारि सोमजिदों बेनिखायनो आं बुंनो सानदों बेयो मोनसे गोजोन सुक्ति लोगोसे बे मोनसे मोजां खौरां दि जोंनि जायफोर हाथियार दैनाय बिग्रायारि बिथांमोननि संस्थापननि थाखाय पुनर संस्थापननि थाखाय सरकारा सुक्तियाव लिरखादों आरो बिथांमोननो मोनफा मोनफा पेकेज लोगोसे जायफ्रा जि इलिजिबिलिटि साख्रि बाख्रि मोननायनि बा बिजनेस खालामनायनि बे गासै सुबिदाखौ बिथांमोना मोनगोन आरो बेखौ सुक्तियाव होखादों बे मोनसे गोजोन सुक्ति बेखायनो बेजों लोगोसे आं बेखौ बुंनो सानदों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिफोर सुबिदाफोर फैदों बेफोरखौ मावफुंनो थाखाय जाफुंहोनो थाखाय आं ओरैबायदि नुदों दायो जे जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि संगठन बेफोरनि दैदेनगिरिफोर मावथिफोर बिबानगिरिफोर बिथांमोनाबो हानजा हानजायै बे बिटिआर सुक्तिखौ गनायनानै लादों आरो बे बिटिआर सुक्तिनि थाखाय सुक्तिखौ मावफुंहोनो जाफुंहोनो थाखाय खामानि मावनो बयबो लोब लोब ओंखारबोदों दिनै रायजो राजा नोंथांमोना नुगोन जे दायो बे बिटिआर सुक्तिखौ जायफ्रा गोरों गोरा बिथांमोना साफ्रोमबो गनायदों साफ्रोमबो गुबुन हारिब्लाबो बरायजोबदों बे मोनसे मोजां थासारि जोंनि थाखाय आं नुदों बर'जों लोगोसे असमिया नेपालि बेंगलि मुसलमान राभा कच राजबंसिफोर गार'फोर जेसेबां दं जोंनि ओनसोलाव बे मोनफ्रोमबो हारिनि संगठनफोर जातीय संगठनफोर बिसोरनि दैदेनगिरिफोराबो लोगोसे ओंखारबोदों बे मोनसे जोंनि थाखाय मोजां मोनसे साइन मोजां नेरसोन बेनिखायनो आं खावलायबावो जे जिहेतु गुबुन गुबुन हारि माहारिफोरानो फैजोबदोंब्ला जोंबो लोगोसेयै बे खामानिखौ मावफुंनायाव जों गासिबो मदद होनांगौ ओंखारनांगौ आं बेखौ खावलायबाय जों मिथिगौ जे थांनाय 93 आव एबसुजोंनो बे सुक्ति मोनसे जादोंमोन
जे BSc सुक्ति आरो बेखौ दैदेनदोंमोन चिफ हिसाबै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा आरो 2003 आव BLT नि गेजेरजों मोनसे सुक्ति जादोंमोन बे जाबाय BTC सुक्ति आरो बेखौ दैदेनदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जानानै आरो बे समाव गोबां मानसिफोरा बे सुक्तिफोरखौ डिनाय खालामदोंमोन आरो गुबुन गुबुन हारिफोरा बेफोरनि आपत्ति दरहायदोंमोन थेवबो बियो जानानै फैदों नाथाय नैबे खेबनि जा सुक्ति बिटिआर सुक्ति थांनाय जानुवारिनि 27 जानुवारियाव जानाय जों बेयाव नुदों जे जोंनि हारिनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिफोराबो बेफोरखौ गासैबो बरायदों बे जोबोद गोजोनथावना बेनिफ्राय नोजोर होबावब्ला जोङो नुयो बे सुक्तिनि गेजेरजों जे जि बिटिआर सुक्ति बियो मोर फाइनेंशियल पावार मोर एक्जिकिउटिभ पावार बेखिनिया फैदों माने सिगांनि BTC सुक्तियाव जिखिनि दङमोन बिनि बांसिन पावारखौ जोङो मोननो हादों जे जोंनि बिटिआरआव जि DC SP फोर फैगोन बिथांमोननि जि सामलायनो गोनां बिबान बा क्षमता बेबो बिटिआरआव फैबाय लोगोसे फाइनेंशियल पावार बे मोर फाइनेंशियल पावार बे सिगाङाव सेन्ट्रेलनि जा थाखा फैयोमोन बियो आसाम सरकारनि गेजेरजों फैयोमोन नाथाय दायो थोंजोंहाय बे सेन्ट्रेलनिफ्राय फैसिगोन जे बोसोराव 500 कौटि बेबायदिहै फैगोन आरो बिनि बादैबो गुबुन गुबुन पेकेजफोरा थाबावगोन लोगोसे जि टेक्स जों मोनो सरकारा मोनो बे सिगाङाव जोंनि ओनसोलनि जेसेबां टेक्स फैयो साहा बागाननि टेक्स बायदिसिना इन्डास्ट्रिफोरनि टेक्स बेफोरो आसाम सरकारनियाव थाङोमोन दायो नाथाय बियो जोंनि बिटिआरआवनो बे थासिगोन तारमाने जोंनि सरकारा जोंनि लकेल सरकारा बेखौ खांनानै लानो हानाय पावारखौबो मोनखाबाय बे जोबोद मोजां माने बेनिखायनो बे सिगांनि BSc सुक्ति BTC सुक्ति बिनिख्रुइ साबसिन नैबे बिटिआर सुक्तिया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो जिखिनि मोनदों आं बेखौ माखासेखौ बुंबाय आरो गोबां दंबावो आं बेखौ बुंनो सानदों जे जोंनि जाय बर' फिसाफोर जोंनि बड'लेण्ड एबा आसामनि बाहेरायाव दङ बे बेंगल मेघालयफोराव बेंगलाव जों खोनादों जोंहा 2.5 लाखसो बर'फोर दङ मेघालयआवबो बेबायदिनो 20,000सो बे बर'फोर दङ बे गुबुन गुबुन भारतनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरा जाहाथे जोंनि बर' राव थुनलाइफोरखौ सिबिनो हायो सोलोंनो हायो बिनि थाखाय मोनसे लाबोबावनाय जादों बे जाबाय बियो क'क्राझार जिल्लानि थुलुंगापुरियाव जागोन कालचारेल कमप्लेक्स काम सेन्टार अफ एक्सेलेन्स होननाय बिनि गेजेरजों भारतनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय मानसिफोरा बर' मानसिफोरा फैनानै बे जायगायाव फैनानै जोंनि राव थुनलाइनि बागै सोलोंनो हागोन फेहेरनो हागोन मावफुंनो हागोन बे मोनसे मोजां लोगोसे जोङो BTC सुक्तिनि गेजेरजों मोनदोंमोन जे बर' रावा 8th शिड्यूलाव हाबबाय बे मोनसे मोजां बे सुक्तिनि गेजेरजों बियो फैदों आरो बेनिफ्राय बे सुक्तियावनो दंखायोमोन जे कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ बे ST खालामनाय ST हिल्स खालामनाय बे सुक्तियाव दङमोन नाथाय बे जाफुङासै नाथाय गोदानै बे बिटिआर सुक्तियाव बेयाव फैफिनदों आरो आसाम सरकार लोगोसे भारत सरकारा बेखौ मावफुंनो थाखाय थांखि लादों जे बेबो मोजां मोनसे जे जोंनि कार्बि आंलंआव थानाय बर'फोरा बे खेबाव बे ST जाथारसिगोन लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरा जिहेतु जोंनि मिडियामनि थाखाय जोंनि बर' बिजोंनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट बेखौ बिबाय थादोंमोन नाथाय जाफुङाखैमोन नाथाय बे खेबाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेयो जाफुंदों बेयो क'क्राझाराव जागोन बेबो मोनसे जोंनि बर' मिडियामा जौगानायनि मोनसे मोजां लामा फैबाय लोगोसे जोंनि जायफोर भेन्सार स्कुलफोर LPआनो जा बा गेजेर फरायसालियानो जा हाइस्कुलानो जा कलेजानो जा बे गासैखौबो बड'लेण्डनि सिङाव थानाय बे भेन्सार खिनियाखौ गभर्नमेन्ट खालामनो थाखाय बे मोनसे सुक्तियाव लाना फैदों आरो बे मोनसे मोजां आसा जोंहा
जोंनि सोलोंथाइ आयदाया जौगानो थाखाय बे मोनसे मोजां लामा आरो बेबो जोंनि बे बिटिआर सुक्तिनि गेजेराव फैबाय आं बिनि थाखाय मोजां मोनदों। सिगांनि बिटिसि सुक्तियाव जोंनि बर' लेंगुवेजआ बर' रावा 8 सिडिउलाव हाबदोंमोन बे मोनसे मोजां नाथाय सुक्तियाव थासेयावबो बेखौ जोङो आसामनि एस'सियेट लेंगुवेज खालामनो हायाखैमोन नाथाय बे खेबाव बेखौ आरोबाव खेबसे लाफिननाय जाबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे बर' रावखौ आसामनि एस'सियेट लेंगुवेज हिसाबै बाहायनायनि आरो बिनि गेजेरजों जोङो दायो जायखिजाया मावखुलिफोराव अफिस आदालतफोराव जोंनि बर' रावजों जोंनि देबनागिरि हांखोजोंनो जोङो आर'जलाइफोर होनानै जोंनि बिनांगौफोरखौ जोङो मावफुंनो हागोन बे मोनसे मोजां जोंनि थाखाय लामा फैबाय। बिटिआर सुक्तिनि जा थांखि बे बांद्राय आं नुदों जे जोंनि लाइमोनफोरखौ बेयाव सरजाबफानो लोगोसे लाइमोनफोरनि उन थांना थानायनि राहा बेखौ थांखि लानानै बेखौ खालामनाय जादों जे जोंनि बिटिआराव गोबां इउनिभारसिटि बे सफैनो हादों बे सोलोंथाइ बिफाना जोंहा जौगागोन। बिनि अनगायैबो जोंनि हरिसिंगायाव पलिटेकनिक एन्ड भकेसनेल इन्सटिटिउट बेखौ होनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो मा मावनानै मा राहाजों थांनानै थानो हागोन बेफोरखौ बेयाव फोरोंनाय जागोन आरो बेनिफ्राय टंलायाव इन्सटिटिउट अफ लिभलिहुड मेनेजमेन्ट जोंनि सेंग्राफोर लाइमोनफोर आइजोफोरा बोरैहाय गावनि उन जिउखौ बेंलांनो हागोन खुंलांनो हागोन आलो गोजोनै बेफोरखौ फोरोंनो थाखाय बेफोरखौ लानाय जादों आरो बेनिफ्राय जिफोर नर्थ इस्ट रिजनेल इन्सटिटिउट अफ मेडिकेल साइन्स नेरिम बेयो जागोन चिराङाव रौमारियाव लोगोसे बाक्सायाव जि मेडिकेल कलेज जागोन केन्सार हस्पिटाल जागोन बेफोरनि गेजेरजों जोंहा गोबां डाक्टरफोर ओंखारगोन नार्सफोर ओंखारगोन आरो जोंनि लाइमोनफोरा बेफोराव गाव गावनि थांना थानायनि राहाफोरखौ मोनगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि जिथु मानब सम्पद हिउमेन रिसर्स बेयो जौगागोन आरो आं बुंनो सानो जे 20-30 बोसोरनि गेजेराव जोंनि बर'आ बा बे बिटिआर ओनसोला गथै भारतजों फेर मारिनो हानाय मोनसे जखायाव फैगोन बे मोनसे मोजां थासारि जोंनि थाखाय जोबनायाव ओनसोल मोनसे एबा रायजो मोनसे जौगानोब्ला बे ओनसोलनि जिथु इनफ्रास्ट्राक्चार बेयो जोबोद मोजां जानांगौ जिहेतु जोंहा दायो इन्डास्ट्रि लोगोसे गुबुन गुबुन फसंथानफोर बेफोर फैबाय बेफोरनि गेजेरजों जोंनि जि नांगौ इनफ्रास्ट्राक्चारफोर बेफोरो जाफुंगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि बिटिआर सुक्तिखौ जोङो मावफुंनो हागोन। आं खावलायदों जे बे बिटिआर सुक्तिखौ जोङो मोनफा मोनफा मावफुंनो थाखाय जाफुंहोनो थाखाय जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे बे ओनसोलनि जेसेबां हारि माहारिफोर दङ गुबुन गुबुन संगठनफोर दङ गासैबो जोङो खौसे थानानै जोङो मावलायनांगोन होमबानासो जोङो बिनिफ्राय मोजां फिथाइखौ जोङो मोननो हागोन। दा बाथ्राया जाहैबाय बे सुक्तिखौ जाफुंहोनोब्ला इमप्लिमेन्ट खालामनोब्ला जायफ्रा बिनि सायाव सागान होदों सुक्तिकारिफोर आरो जायफ्रा बिनि सायाव मोजां साननाय दङ जाफुंहोनो गोसो दङ जों बिथांमोननो बे बिबानखौ होनांगोन बिथांमोनखौ जों खावलायनांगोन जे मोनफ्रोमबो दफाया जाहाथे जाफुङो आरो जों जुदि बे सागानगिरिफोर बा बिनि फारसे मोजां साननाय थानाय व्यक्तिफोर बिथांमोननो जुदि जोङो बिबानखौ होनो हायाब्ला जानो हागौ बियो सुक्तिया सुक्तियैनो जानानै थागोन। बेनिखायनो आं खावलायदों बयखौबो जायफ्रा सागानगिरिफोर बिथांमोननो जोङो बे बिबानखौ होनानै जोंनि जि बिटिआर सुक्ति बेखौ जाफुंहोनांगौ लोगोसे जोंनि ओनसोलनि जि जौगानो गोनां खामानिफोर बेफोरखौ मावनो थाखाय जों खाबु होनांगौ।